आं गनायबाय आं फोथायबाय नोंल' गोजोनै था आं गनायबाय आं फोथायबाय नोंल' गोजोनै था। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। स' लोगोफोर, मिथि नार्जारी बिथांनि जुलिनि उनाव आरो फिन खेबसे एक्स बयफ्रेन्ड राज बुहुम बिथांनि मोनसे खावलाय हरबावनाय। स' बिथाङा मा खावलायहरदों बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनानै होगोन। स' बेनि सिगां जुदि नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसेनो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै लादो। बिदिनो गोदान गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांमोना जेन थाबैनो मोननो हायो। बिथाङा मा खावलायहरदों बेखौ नोंथांमोननो सिरिनिसो फरायनानै होनि, नोंथांमोना खोनासंलांब्लानो जाबाय। गिबि गिबियावनो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। दाथ' अनेक बायदिसिना खोथा जानानै थांबाय। दा बेफोरखौ लानानै नोंथांमोना जेबो सानलायनो नांला, जेबो गाज्रि मोननो नांलिया। रायजोफोर, मिथि नार्जारी बिथाङा हाबा जाबाय हिसाबै बयबो बोर सारस्रिहरदो। बिब्दिनो बिथाङा गोलावथार गावनि फेसबुक पेजआव मोनसे पस्टनि गेजेरजों बयखौबो खावलायहरदों। स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर नायाखैब्ला बिथांनि राजबुहुम पेजआव थांनानै नायहैनो हागोन।